थामजिसे मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सानखौ जोहोलावफुरि बिबार बागानावबो मेहेरगोनाङै फालिदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनै 30 मार्च खालार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जोहोलावफुरि बिबार बागानाव मेहेरगोनां हाबाफारिजों फरायसा सान महरै फालिदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि जोहोलावफुरि बिबार बारियाव सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। गिबि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय आरो दंफां गायनाय हाबाफारिफोरा फारि फारि जानानै थाङो। बेनि उनाव बड'फानि सानथौ सानस्रि आरो माहारिबादनि गेजेरजों गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव फरायसाफोरनि बिफाव सायाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो। दिनैनि बे मेलखौ मासि लानानै सामलायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बासिराम रामसियारि बिथाङा। मख'नो गोनां दिनैनि बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो डक्टर मदन चन्द्र बर', एस'सिएट प्रफेसर कुमार भास्कर बर्मन, संस्कृत एन्ड एन्सेन्ट स्टाडि इउनिभार्सिटि नलबारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि, देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी, लोगोसे मोनसे समनि बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारि आरो लोगोसेयैनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गोबां दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुदि गेजेर गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान, लोगोसेनो आसाम नाङैनो बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान फालिबोगासिनो दङ आरो बेबायदिनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जों जथायै दिनैनि बे सुख्लायनि जोहोलावफुरि पार्कआव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिफोरजों जोङो दिनै फरायसा सानखौ जोङो फालिफुंदों। दा बेवहाय जोंहा फुङावनो फुंबिलिनि आर'ज बेखौ जोङो मावफुंलांदों। लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, थामथियाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, ब्रैथियाव जोंहा मा होनो बड'लेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोंहा मा होनो हरखाब नार्जारि, मुंख्लं हरखाब नार्जारि बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसेनो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौबो जोङो लादों। आरोबाव जोङो मा होनदों जोंनि एनभायरनमेन्टखौ जोङो नोजोर बोनानै जोङो दायो जे ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे थासारि बेखौबो जोङो नोजोर बोनानै मोजां खालामनायनि थांखिजों जोङो बिफां गायनाय हाबाफारि बेखौबो जोङो लादों। आरो बेनि उनावहाय मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बिथांनि जे माहारिबाद बेखौ जोङो फोथांलांनायनि थांखिजों 1000निबो बारा फरायसा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनायनि गेजेरजों बिथांनि मुङाव मोनसे टपिक लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि आरो माहारिबाद बेनि गेजेरजों बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनायाव फरायसाफोरनि बिफाव बे आयदाखौ लानानै जोङो गेवलां सावरायमेल जोङो लानाय जादों। आरो बे गेवलां सावरायमेलाव जोङो गाहाय माने फुंखा सुबुं हिसाबै एस'सिएट प्रफेसर जोंहा मा होनो कुमार भास्कर बर्मा, संस्कृत एन्ड एन्सियेन्ट स्टाडिज इउनिभार्सिटि नलबारिनि एस'सिएट प्रफेसर डक्टर मदन चन्द्र बर' जों बिथांखौ लिंनानै लाबोदों। आरो बेवहाय जोङो मा होनो आथिखालाव सासे जाखांफुनाय बयजोंबो सिनायजानाय सासे माने मटिभेटर स्पिकार फैलाजे बरगयारि जों बिथांखौबो हांख्रायदों। बिथांमोननि गेजेरजों जोङो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय आरो सुख्लाय सेरफां दख'रानि सिङाव थानाय जोंनि फरायसा गुबुन गुबुन फरायसालिमा, फरायसालि, जौसिन फरायसालि, गोजौ फरायसालि, गेजेर आरो गुदि फरायसालिनि साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ गावखौ दाफुंनायनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिनि जि मोनसे माहारिबाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रि बेखौ जोङो माबायदि फोथांलांनानै लांनो हायो आरो
बिथांमोननि सान्थौ सानस्रि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि जोंनि माखासे मुंख्लंफोरनि सान्थौ सानस्रि बेखौ जोङो फोथांलांनायनि गेजेरजों बर' माहारिखौ जों माबायदियै गेरेमसा माहारि बुहुमाव जों गायसननो हायो दाफुंनो हायो बिनि सायाव जोङो सावरायनाय गेवलां सावरायमेलखौ जोङो लादों आरो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ जोङो गावखौ दाफुंनायनि गेजेरजोंनो माने माहारि दाफुंनायावबो एफा एफा अबदान होलांथों बा होनो हाथों बिनि थांखिजोंनो जों दिनै सावरायमेलखौ लानाय जादों। गिदिर दैदेनगिरि हिसाबै बयजोंबो गनायजानो आरो बे बेलायाव जोंनि बर' फरायसाफ्रा नाथाय बिथांनि जिउ खौरांखौनो दिनै मिथिनो नागिरो। नंगौ जे गिबियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि खौसेथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बिथाङा जुजिदोंमोन आरो दिनै फैयै फैयै बिथाङा दिनै नेसनेल लेभेलनि आरो वर्ल्डआवनो सासे इन्टारनेसनेल लेभेलाव सासे गनायजानाय बयजोंबो सिबिजानाय मानिजानाय सासे दैदेनगिरि जादों। बिथांनि जि मोनसे माने फिल'सफि लिभ एन्ड लेट लिभ बे लिभ एन्ड लेट लिभ बेखौ बिथाङा मा होनदों बे मोन्थोरजों जिहेथु बिथाङा जोंनि सोमावसारनायखौ लांदोंमोन आरो जोंनि सोमावसारनायाव जाफुंसारनायनि गासैबो आइडियासफोर बिथाङानो जोंनो होलांदों आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि आरो सोमावसारनायखौ जाफुंसारनायनि माखासे माने डिजाइनफोरखौ बिथाङानो खालामलांदोंमोन आरो बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो बिथांनि डिजाइननि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया बुहुमाव माने बयजोंबो सिनायजानाय मोनसे हारि जाबाय आरो ओंखायनो दिनै नैबे थासारिसिम सौफैनायनि थाखायनो हयथ' बुहुमनि साफ्रोमबो सुबुङा हयथ' दिनै बिथांखौ सासे बुहुमाव गनायजानाय सासे दैदेनगिरि महरै बयबो गनायो। दिनैनि बे गोथार फरायसा सानाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो जोंनि फरायसा इयुन जोलै बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि बिथांनि माहारिबाद बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानै गावनि न'खरखौ गारनानै गावनि साख्रि मोनखानायखौबो दोननानै हारिनि थाखाय खामानि मावदों आरो बिथांमोननि सान्थौ सानस्रि बा बिथांनि सान्थौ सानस्रि आरो आदर्शखौ जोङो अराय सम फोथांनानै लाखिनांगौ आरो जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा बिथांनि आदर्शजों खारफानानै बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनायाव बयबो बाहागो लानांगौ।